दुगैनो थाखाय माने गामसा गैयामोन ओमफ्राय बे गामसाखौनो लांफैदों आरोना सुवामोना उफाय गैया सोर सुनो बहा सुनो ना गाननांबाय दायो जोंखौबो पार्किंनि फैसा लायो होननानै ओमफ्राय जोङो रङिया टाउनाव बेरायफैदोंमोन ओमफ्राय स्टाइल बाजाराव हाबखांबाय बै स्टाइल बाजार बिराद जोंगासिनो दं ओमफ्राय जों गारिखौ आंथ' मोनथियामोन प्राइभेट गारिखौबो पार्किंनि फैसा लायो होननानै ओमफ्राय जोङो बेयाव दोनदोंमोन गारिखौ नैबेयो जोंनि गारि ओमफ्राय बेखौ पार्किंनि फैसा लाबावोसो जारला फाग्लासो प्राइभेट गारिखौथ' लानो मोना हिसाबाव टेन्डार लाबाबो जों रुमाव थांफिननोसै दुगैनो मोनाखै माने फुङाव ओंखारदों ओमफ्राय फैनानै रुम लादों नालाय ओमफ्राय बे रुमावनो उन्दुबाय रेस्ट लाबाय ओमफ्राय दा दुगैनो थाखाय माने गामसा गैयामोन ओमफ्राय बे गामसाखौनो लांफैदों आरोना बेनो रङिया टाउन आं देखायगासिनो बेक केमेराजों बैयो जाहैबाय भि मार्क ओमफ्राय नै बैयो जाहैबाय स्टाइल बाजार तो फ्रेंड्स नोंथांमोना साननो हागौ आं बहा दं दायो ओमफ्राय आङो दायो रङियायाव दं ओमफ्राय मा बुंनो माने बिराद गरम दिनैथ' नोंथांमोनाबो मिथिखागौ दिनैनि दिना बिराद गरममोन ओमफ्राय बे गरमखायनो सिगां सादा रुम लादोंमोन माने एसि गैया ओमफ्राय जों थालांनायनि खोथा गैयामोन दिनै थालांनायनि खुनु दिनै थालांनायखौनो सानाखैमोन माने दिनै थांफिननायनि खोथासोमोन बेनिखायनो सादा रुम लादोंमोन सासे आदा थागौमोन आरोना बेनिखायनो जोङो माने नर्माल माने एसि गैयै रुमखौ लादोंमोन ओमफ्राय दाथ' जों थालांनाय जाहैबाय ओमफ्राय दाथ' उफाय गैया गरमाबो गरम ओमफ्राय फारसेथिं मुसारिबो गैया ओमफ्राय बिसना सादोरफ्राथ' मोनो मोननाया खिन्थु माब्रै नंगौ माब्रै नङा मोनथिया ओमफ्राय जोंथ' जेबो ड्रेसबो लाबोआखै जेबो ड्रेसखौनो खालामहैयाखै आरो माने थानायनि खुनु माबायानो गैया आरोना जोंहा थानायनि जे थानायनि खोथायानो गैयामोन ओमफ्राय बेनिखायनो जोङो ड्रेस जेबो लाबोआखै आरोना बेनोसै जोङो दा आङो स्टाइल बाजारावहाय गामसा दा दुगैनो नांगोन ना ओमफ्राय बिनि थाखाय गामसा लायबाय ओमफ्राय गस्ला गांनै बायनानै लायबाय आरोना दा थांनाया बेनो आरो एसि रुमा बेड मोननै दा नोंथांमोना आं मानि थाखाय रङियाव फैदों बेखौबो नोंथांमोना बुजिनो हाया जानो हागौ मानि थाखायबा फैदों आं रङियाव नाथाय आं फैदों माने आं हस्पिटालाव माने मानसि दोनफैदों सासे बिदानि न'नि मानसि जानाय दा बिसोरखौनो दोनफैदों ओमफ्राय दा दिनै थांफिननांगौमोन दोननानैल' थांफिननांगौमोन ओमफ्राय दा उफाय गैया उसुबिदा ओमफ्राय गाबोननो रिलिज होगोननो ओमफ्राय जोङो रङियानिफ्राय गसाइगाव थांनो गोजान जायो ओमफ्राय माने हेरेसमेन्ट जागोन जोङो दा दहाय थाङोमोनब्लाबो मेक्सिमाम 4 घन्टा 5 घन्टायानो नांखायो ओमफ्राय आरो थांनानै आरो गाबोन अखानायब्ला आरो बिसोरखौ लांनो फैबाव बिराद हेरेसमेन्ट जायोना बेनि थाखायनो थाङाखिसै लोगोफोर जोङो रङियाव दङ हेल' फ्रेन्ड्स आङो दुगैखांबाय ओमफ्राय नै उफाय गैया सुवालाबो गाननांबाय ड्रेसा बेखौनो गाननो बाबायना बेनो आरो ड्रेसा आदा केमेरा हमफैलाय एसे गोजौ देखायजोब ड्रेसा नैबेनो गाइसमोन आंनि ड्रेसा ओमफ्राय मोनसे दंबाव बेखौ देखायथ'ला आंनि सिनेमायावसो देखायसिगोन आङो गांसेखौ सिनेमायावसो नुसिगोन नोंसोरो बे गानबाय सुवामोना उफाय गैया सोर सुनो बहा सुनो ना गाननांबाय दायो जोङो ओंखाम जानो थांनायसै आदा गानबानो ड्रेस गानसै बेसे ओंखाम जानो थांनायसै आरो थ' लोगोफोर नैबे रङियानि हस्पिटाल बेहाय आयुष्मान कार्डजोंबो नायो ओमफ्राय बेनो नै नामखौ बांद्राय मोजां सिनायाखिसै बे गोजौनिखौल' सिनायबाय
हस्पिटालनि नामा जाहैबाय स्वास्ति हस्पिटाल आरोना।